막 수능하면 그죠? 몰라 그이란 사람은 그거 싫어하게. 지금 양 컴자. 고장하면 좀 개나라. 아니 고장 컴자는. न'आव थांनो देलायबाय बिखुनजोआ ब्रेस्ट केन्सार जानानै लोमजादोंमोन orgas가 होदों नामा बिमानो हराखै नामाब्रा दिनानै सिस्टार 안나이 दिनै बाय बाय 바이바이 두, 백신 맞은 사람은 큰 게 맞은. 감기 자서. 송크리전. 오케이. 그건 하루는 이거 있잖아. 내가 생각하네. जाबाय बारा जानो नाङा संख्रि मा मा जाखोलाय 나봐요, 우리 집에도 사발이잖아. 라지나 이러면 이러면 싶어 말해. 네, जों दा थांगासिनो दा अखा दोमैदों लुक हादोंमोन सिबिङा लामानि जानो नागिरदों 네, 말아요. 이거 망하는 가리고 안에 넣은 감자랑새 ओंख्रि जादों हा मा होनदों ओमफ्राय खांखिलर मोजां सिथुमनानै जा ओइखौ बै बिलाइनिखौबो जा मैगं गोनांखौ नै नालाय बेखौबो फुथुम दैखौबो ओरै लांजोब र' बिलाइखौ जालाय मा मोजां फुं गोलैबाय हनै बै ओंखामखौ हानबावब्रा ओइले ओंखामखौ हानहर ओंखाम बे बिलाइनिया बे मैगंनि नङा थोरसिनियाब्रा थोरसिना बियो अके ओइनो थोरसि रुगुङावबो गोलैहांहां दङ दै आखाइ मोननै नङा जागोनदो खबसोदो ini sudah nih bener. Bunuh apa nih? Lebih sebenarnya.